बिश्वजित दैमारी सारनि माखासे सिस्टेमनि बाथ्रा बुंनायाव गोविंद चन्द्र बसुमतारीनि जाखिनि बाथ्रा बुंनाय एगेन रिपिट खालामफिननाय जाफिनबाय आरो फिन लाबोफिननाय जाबाय। दिनैहाय सार बिश्वजित दैमारीनि माखासे बाथ्रा बुंनाय गिबियावनो बिश्वजित दैमारी सारनिखौ खोनासंग्रोना लानि बिनि उनावहाय बिथां गोविंद चन्द्र बसुमतारी BTR नि डिपुटि चिफ डायनामिक लिडार बिथांनि बाथ्राखौ जों एसे खोनासंनानै लानि बिथाङा मा बाथ्रा बुंदों नङा होमबा बेखौ एसे खोनासंनानै लानि खारन डिपुटि चिफ UPPL नि गोविंद चन्द्र बसुमतारीया बिश्वजित दैमारी सारनि माखासे बाथ्राखौ हजम खालामनो हायाखै। BTC एकर्ड जानाय समाव आं दाबो रिपिट खालामफिनगोन बिश्वजित दैमारी सारनि 100% कन्ट्रिबिउसन दं। बिनो BTC सुक्ति खालामनायाव जिसिबां दफा इमप्लिमेन्ट खालामबोनाय मानाय BTC सुक्तिनि ना बेखौ बिश्वजित दैमारी सारनि सायावनो सोनारजोबदोंमोन माखासे दैदेनगिरिफ्रा। बिनि उनावबो XBLT नि जिसिबां केस हाइनेस्ट केस गिदिर केस ना जाखिनि उइथड्र खालामनाय बिश्वजित दैमारी सारनि 100% कन्ट्रिबिउसन दं। तो आं जिखिनि जाला बेखिनि बाथ्राखौ बुंबावगोन। आरोबाव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार सार नङा होमबा बियो दिनैहाय मोनसे बाख्नायजाथाव खामानि मावनो थांगासिनो दंबावो। जोंनि डायनामिक लिडार BTC आव जोंहा एसेम्ब्लियावनो मोजां खामानि मोनसेबो मावदोंब्लाबो बेफोरबायदि बाख्नायजाथाव गैया। बिश्वजित दैमारीनि माखासे बाख्नायजाथाव हाबाफारि खामानि मावनो थांगासिनो दंबावो। आं दिनै क्लियार बुंला दिनै बेखिनिखौनो ससे आपडेट होनानै दोननाय जाबाय। दिल्लीनि बाथ्रा बुंनि आं मोनसे ससे MP सार बिथां BTC नि CM बिथां फरायसा आफादनि आफादगिरि आरो सासे दैदेनगिरि बिथांमोना साब्रै थांदोंमोन। दिल्लीयाव थांनानै 10 मिनिटाव मा सावरायनानै फैखो नङा होनबा मोजां ना गाज्रि सावरायनाया मानि थाखाय थांदोंमोन। जोंना प्रमद बर' सारा खोनानो मोनदों मुखेसो खोनानो मोनदों एलायन्सनि बाथ्रा 5 बोसोरा आरोबाव जों BJP जोंनो एलायन्सआव थाबावगोन होननानै सावरायनो मुखेसो दे बेबा मा बेखौ मोनथि रोङा मानसिफोरनिफ्राय खुगासो खोनानाय नङाबो जानो हागौ नङाबो जानो हागौ। जाय हक 10-15 मिनिट फरायसा आफादनि दैदेनगिरि UPPL नि MP बिथां आरो BTC नि CM बिथां साब्रैया 10-15 मिनिट मा सावरायना फैखो। तो बिश्वजित दैमारी सारनि माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लाग्रोनि। नङा आं फेलें होननानै बुंनो नागिरा। आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जितु सिस्टेम एडमिनिस्ट्रेटिभ जितु सिस्टेम बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो फुराफुरि जों गायसननांगौ। दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहोम मा होनो पेरेलेल रायजो बायदि जे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो बानायनानै लानो हायो आरो दानांगौ। आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया। दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्ब्लि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै। जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया। बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै। बेवहाय स्पिकारा खालि एसेम्ब्लियाव सियार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनि। गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया
आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि बे सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयैनि थाखायनो एडमिनिस्ट्रेशनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरो सिस्टेम गैया आरो कोनो मेकानिजम गैया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांमोना बेनिखायनो डेभेलप खालामनो हाया आरो बिजेपि सरकारा बिटिसिआव फैयोब्ला बिथाङा बुंदो बिश्वजित दैमारि बिथां बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेराव होआ जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेराव जों गरसेबो बाहायाखै जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियाखै जानला मानला कमेन्ट होदों बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै बिथाङा दा बिजेपिआ बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजोफोरा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिआ सासन खालामबाय बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजोफोरा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ फैयोबासो हरसेनि भितरावनो आलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होननो सानो खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजिया सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कलबो बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बुखिलायबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्व होआखै खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बखिबाय थायो बखिलांबाय थाथों नङा आं फेलें होननानै बुंनो नागिरा आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जिथु सिस्टेम एडमिनिस्ट्रेटिभ जिथु सिस्टेम बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो फुराफुरि जों गायसननांगौ दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहोम मा होनो पेरेलेल रायजो बायदि बे जों गावनो आयेन आफाद माने जनानै बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो बानायनानै लानो हायो आरो दानांगौ आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव चेयार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव
बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनि गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयैनि थाखायनो एडमिनिस्ट्रेशनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरो सिस्टेम गैया आरो कोनो मेकानिजम गैया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांमोना बेनिखायनो डेभेलप खालामनो हाया आरो बिजेपि सरकारा बिटिसिआव फैयोब्ला बिथाङा सोर बुंदों बिश्वजित दैमारि बिथाङा बिश्वजित दैमारि बेसेबां सिस्टेमनि गेजेरजों सोलिबोदों बेखौ जोंबो मिथियो कारण थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बेवहाय बिथाङाबो सासेमोन दैदेनगिरि हिसाबै आरो बे हाग्रामा महिलानि जिथु दैदेननाय बे समाव मा सिस्टेम दंमोन बेनि माखौनो बिथाङा फिन होग्रोदों बिनिफ्रायसो खोथा बुंदों दिनै बिटिआर ओनसोलाव जों बहुत सिस्टेम लाबोना होबाय कुनु स्किम बा कुनु आसनि जों सिस्टेमनि बाहेराव होआ जोंनि जिखिनि थाखा बाहायनाय बे कुनु सिस्टेमनि बाहेराव जों गरसेबो बाहायाखै जिखिनि आसनि जिखिनि खामानि मावदों जों सिस्टेमनि गेजेरजों मावदों बेनिखायनो बिश्वजित दैमारि सिस्टेम मानिग्रा मानसि नंखाया बिथाङा कुनु दिन सिस्टेम मानिया सिस्टेम बुजिया आरो बेखौ सिस्टेमा मा बेखौ बुजियाखै जानला मानला कमेन्ट होदों बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बुंनायाव जों रावबो मिसलिड जाया कारण बिथांमोना कुनु सिस्टेम बुजियाखैमोन आरो सिस्टेम बुजिनानै सिस्टेम मानिनानै सोलिग्रा मानसि नंखाया बेनिखायनो मालाया सिस्टेम मथे खामानि मावनायखौ बिथाङा हयथ' नायनो बानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिआव बिजेपिआ फैयोब्लासो बे खामानिखौ मावफुंनो हागोन आरो बिथाङा दा बिजेपिआ बाहेरायाव थांना बेसेबां खामानि मावदों बेखौ रायजोफ्रा मिथिदों दा आसामनि रायजोफ्रा सेटिसफेक्सन मोनदों ना मोनाखै बेखौ रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन कारण थांनाय 10 बोसोर बिजेपिआ सासन खालामबाय बे 10 बोसोरनि गेजेराव आसामनि रायजोफ्रा बेसेबांखिनि सेटिसफेक्सन जादों जाया बेखौ आं बुंनो हाया खिन्थु रायजोफोरनो सोंबासो मिथिगोन बेनिखायनो गाबोन बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ फैयोबासो हरसेनि भितरावनो आलाउद्दिन्स मेजिकजों जौगागोन बेखौ जों रावबो साना कारण बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मानसिसो आरो मानसिनि भितरावबो मोजां मानसि फैबासो जौगानो हागौ खिन्थु दा जिखिनि बिटिसि ओनसोलाव बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोर जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होननो सानो खिन्थु बिथाङा प्रट'कल मानिग्रा मानसि नंखाया सिस्टेमखौनो बुजिया सिस्टेम मानिग्रा मानसिना प्रट'कल बुजिया बेनिखायनो प्रट'कल भंग खालामनाय बिथाङा बे जानला मोनला बुंलायबाय थायो बेनिखायनो जों बिथांनि बुंनायखौ गुरुत्व होआखै खेरायाखैबो जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन बिथाङा मा बकिबाय थायो बकिलांबाय थाथों